आइला जामाइला हे गोसाई बोरै जाखोब्रा सन्थला बोरै जाखो नोंहासो बोरै जाखोब्रा माब्रै ट्रेक्टर लानानै गिदिंखो नोंलाय माब्रैथो नांगोल लानानै गिदिंखोब्रा थिग बिदिनो आंबो ट्रेक्टर लानानै गिदिंदों नांगोलाव फैदोब्रा नांगोलासो देरहागोन एबार नोंनो ट्रेक्टराव फैदोब्रा ट्रेक्टरानो देरहागोन आया मोजां बुंबा मानो मानियाब्रा सन्थला जोंनियाव फैब्रा जोंनि नांगोलासो बिराद मोजांलै जाम्बा जोंनि ट्रेक्टरासो मोजांलै नोंनो फै ट्रेक्टराव नों आंनि लोगो जानानै नों माब्रै नोङो ट्रेक्टरखौ सापर्ट खालामखोब्रा लोगोआ जेराव थाङो बेवहायनो थांफानांगौब्रा सैथो बाथ्रा लोगोआ जेराव थानांगौ बेवहायनो लोगोआबो थांफानांगौलै आं दा ट्रेक्टराव फैदोंना नोंबो ट्रेक्टराव फैफानांगौब्रा लोगोआ थैबा नोंबो थैफानांगौब्रा जायो नामा बिदि जायाना जेननाय देरहानाय थाखायो सोरबा सासे देरहागोन सोरबा सासे जेनगोन बेनिखायनो दा जोंना नांगोला देरहागोन नालाय नों नांगोलनि जानानै फैदोब्रा गैयालै जेननाय देरहानाया थाखायो बेखौ आंबो मिथिगौ जोंसो देरहागोनब्रा अमा राजा जोंनियाव फैलै जोंनियासो पार्टिया मोजांथारब्रा जोंनियासो पार्टिया बिराद मोजांलै मानो बुजिया नोंसोरलाय नोंसोरसो बुजिनांगौब्रा फैदो जोंनि ग्रुपआव नोंनो फैदोब्रा जोंनि पार्टियाव आयौ माथो खर' गाज्रिफोरसोहाय बे लामाजों एरायलांथारलाहाय आं ओइ दुमफाव ओइ आयौ नुहुरमारबायसो पापिफोरा दुमफाव मान नायख्लेंख्लेंब्रा दुमफाव मान नायख्लेंख्लें बिदि नङाहाय न'आव माबा मोनसे थाबोदोंमोन बेखौनो लायनो थांफिननो नागिरदोंमोन आं आच्छा दुमफाव नोंलाय मायाव भट होगोनब्रा बेखौलाय आंलाय मानो खोन्थानांगौ जाखो नोंसोरनोलाय मानो खोन्थानांगौब्रा बादो बेफोरखौ दुमफाव जोंनि पार्टियाव फैदोब्रा जोंनि पार्टियाव आरो जोंनि पार्टियावखौनो भट हो दै अमा राजानि खोथाखौनो लायो नामाब्रा दुमफाव जोंनि पार्टियाव फैलै नोंस्रा बिदिनो जालायलायबाय था गावजोंनो पार्टि बानायलायबाय था ओमफ्राय थाङै थुङै सोरबायासो देरहालांगोन उनाव मिथिबाय आरो आंनि खाथियाव सोरनो भट होगोन सोरनो भट होआय बेफोरबायदि सोंबाय थानाङाहाय आंहा गोसोबायदि होगोन आरो सोरनो होबा मोजां जागोन सोरबायदि मानसिया माबायदि केन्डिडेटखौ नायनानैसो भट होगोन आंहा ओरैनो नोंसोर होनबानो होआ माथो आं हे गसाय मानो बिदिब्ला दुमफाव आं बिदिनो आंहा केन्डिडेटखौ नायनानैसो भट होगोन पार्टिया जियानो जा खाथि खालानि बे एमएलएफ्रा माबायदि बेफोरखौसो नोजोर बोनानै भट होगोन नोंसोर बुंबानो होगोन नामा आं आरो आंखौ लोगो मोनबानो भटनि सोमोन्दै सोंबाय थानाङाहाय ओइ दुमफाव जियानो जादोला जोंनि पार्टियाव भट होलै जोंनि पार्टियाव भट होबासो बिराद मोजां जौगागोन जोंनि पार्टियाव भट होबासो जौगागोनलै सोलायनाय लाबोबाय थागोन जोंसो आं होनखाबायानो दा खाथि खालायाव सोर मोजां केन्डिडेट दं बेनोसो होगोन होननानै पार्टिया जियानो जा बांद्राय खोथा बुंबाय थानाङा नोंसोरो रागाबो जोंबाय थानाङा आंखौ जेरै नोङो लिडारफोरनि जानानै भट बिदोंना नोंसोरो जोंबो बिदिनो साधारन मानसि हिसाबै भट होनो जोंहाबो राइट्स दं सोरनो होनांगौ सोरनो होनाङा नोंसोरो कें बुंनानै लाब गैयाना बालनि लासिंसिं लिडारफोरनि खिथु खारफाबाय थानो लाजियाबोदां मा मोनो नोंसोरलाय मा मोनो माबेलाय दादागिरि मानो देखाय नागिरो गेजेर बिनो भट हो आमुकनो भट हो थामुकनो भट हो हा जोंनि गोसोबायदि भट होगोन ना बांद्राय नारसिनबाय थानाङा आया माथो रागासो जोंबायब्रा रागा जोंनालाय दुमफाव साहा लोंहोगोन नोंनो अमा बेदर जाहोगोन आंबो अमा बेदर जानो हायोब्रा बेसेबां फैसा मोनो नोंसोरो बेफोरबायदि बुंनो थाखाय बेसेबां फैसा मोनो लाजिनायबो गैया नामाहाय जबरदस्ति मानो खालामो जोंहाबो बुजियो दाना पाब्लिकफोरा जाम्बा जाम्बि नङाना सोरनो भट होनांगौ होगोन मानो कें खालामबाय थायोहाय मानो जबरदस्ति खालामो जोंनो ओंखारो दे आङो लामाफोरा सोरनो भट होमारगोनब्रा बे दुमफावालाय जोंनावनो होखागोन बियो जोंखौनो सापर्ट खालामखागोन बायदि मोनदों आं नों बुंबानो आं मानिगोन नामा आरो बांद्राय दुगा जानाङालै सन्थला देरहागोन होननानै बांद्राय साननानै लानाङा नोंबो बारा लाफा दुगा जानाङाब्रा नोंबो देरहागोन होननानै इसेबां गोगानाय लानाङा मिथिबायना आया आंखौसो उल्टा दम होदों नामाब्रा नों मा सानो सानबाय थादो आइयाव बिदिसोना र' आंनि लोगोफोरखौ लिंहरनि आंबो आंनि लोगोफोरखौ लिंहरगोनब्रा नोंस्रा जालायबाय लामा गेजेराव थानानै बेफोरबायदि दान्थे बिदान्थे खालामलायबाय आइला माथो आयंसोलै ओइ आयं देग्लाय सोरनाव भट होगोनलै होगोन आरोहाय दाइनावनो मेनावनो जोंनाव होलै जोंनाव भट होनांगौबालाय फैसा होग्रोबानो जाबाय उनावहाय भट मोनखांनायनि उनाव जेबो थालखौनो लाया माथो भट होखालि आरामसे गारियाव लानानै थांफै जोंखौ होमबासो भट होगोन आं जागोन दे गारियाव थिखोना लायना फैगोन ओमफ्राय फैसाबो होगोन हरदो होमबालाय फैसाया आं दा गैथ'वाब्रा दाहायफोर होगोन दे बेनि खोथाखौ मानिनाङालै जोंबो नोंखौ आरामसे लायगोन मादै जायनो मोजां अफार होगोन बेनोनो भट होगोन होगोन लामाफोरा बायला हायला जामायला डेन्जार जाबायलै माथो दाना मानसिफोरा जाबायथ' आरो अब्लाबो जोंनो देरहाखागोन सिमां नुबाय था जोंनो देरहागोन आच्छा बारु थाइबानि लाल आंलाय अबेनि फैसा मोननांगौ जाखो नोंनि बे गान्दु सिङाव सोनानै दोननाय फैसाखौ हरदोब्रा बहा गान्दु सिङाव सोनाय फैसाया थाबावनांगौ जाखो गैला
आरो मा नंनायनि नङिनि सैमा फाग्लाफोर बायदि गिदिंलागासिनो जानाय लोंनाय थिग गैया मा गैया हो गिदिंदोब्रा गिदिंदों मा मोनदों बेफोराव गिदिंनानै मा मोनदों सामफ्रामबो गिदिंबाय थागोन सैमा बांग्राथां माथां मालाय गिदिर गोलावफोरा मालाय आराम थादों नोंसोरासो सैमा फाग्लाफोर बायदि गिदिंगासिनो गावजों गाव नांलायगासिनो गिदिरफोरा मालाय गावजों गाव मिलायलायनानै थायो नोंस्रासो मावजि सैमाफोर बायदि अरलायलायबाय थायो जानाय लोंनाय थिग गैया मा गैया सुन मा मोनखांदों मा मोनखांदों माबा मोनसेसो मोजां खामानि मावबानो जाबायना मा बेलाय राजखान्थि पलिटिकेलनि खिथु खारबाय थाग्रा मा मोनखांनायनि नों बेफोरखौ बुजियालै आयै जायखिजाया नोंनाव बेसेबां फैसा दङ हरथ'लाय आं उनाव होगोनब्रा उनफ्राव फैसा मोनबाय बायबा खुगा सिनानै था आरो मानि फैसा नागिरबाय थादों आंनावलाय दंफाङाव फिसिनानै मोननाय थां बालथां नोंफा मिथिथ'वाखै र' नोंनि आखलखौ आफायाबो मिथिब्रा खोन्थाबाय आं आफानो होमबालाय नोंफानावनो बिनानै लाबानो जाबाय आरो सुन नंनायनि नङिनि सान हर बेरायबाय थागोन लिडारफोरनि खिथु खारफानानै मा मोनदों मा मोनदों गाव माबा मोनसे खामानि मावबानो जायो गय दखानफोर साहा दखानफोर होबानो जायो खालि मालायनि खिथु खारफाबाय थायो बे बाराबा हले आं एसे जोंदबायलै आयै जोंबानो जाबाय आरो मानो बेफोरबायदि बुंनांगौब्रा आंबो खामानिनि थाखायसो गिदिंदोंथ' आरो बे पार्टिनि खामानिनि थाखाय मालायनि उन खारथिंबाय थानाय गाव माबा मोनसे मावबानो जाथारो मालायनि उन मानो खारथिंबाय थानांगौ फैसा बिबाय बिदिसो होनजाबायना थालाबो आं बे न'आव थाया गाबोनो खाब्ला नुजाफैगोन गोदान बाथ्रा नंला बियो बिनि माबा मोनसे बुंबा न'आव थाला होननानै बुंफ्लाबाय थागोन लाजिनायबो गैला मालायनि खिथु थाबाय थाग्रा ट्रेक्टरखौसो सापर्ट खालामदों होनबा औथ' आरो आं ट्रेक्टरखौसो सापर्ट खालामदों नोंलाय आंहा नांगोलखौसो आरो खोनानाय बायदिब्ला माथो नोंना अमा राजायाबो नांगोलखौसो सापर्ट खालामदों ने बेखौनो दिनै रायलायनो होननानै लिंहरलायदों जों हनै मानसियाबो सफैबाय आच्छा बारु थाइबानि लारु ओइ अमा राजा नों मानो नांगोलखौ लानानै गिदिंगासिनोहाय मानो लानानै गिदिंगासिनो मा सोंनाय जाखो बेलाय आं नांगोलनि पियर फेन मिथिबाय मानो दे नों नांगोलखौ मानो सापर्ट खालामनांगौ जाखो आंथ' ट्रेक्टरखौसो सापर्ट खालामदों ना आइला मानो मालाय हाफाङा नांगोलखौ सापर्ट खालामा ने मानि थाखाय आं नांगोलखौ सापर्ट खालामा मिन्स खालामा आरो नोंहालाय मानो नांगोलखौ सापर्ट खालामनांगौ जाखो जल्दि ट्रेक्टरखौ सापर्ट खालाम नोंनो नांगोलखौ सापर्ट खालाम मिथिबाय आंनि गार्लफ्रेन्ड जानानै नों माब्रै आंनि एगेन्स्ट जानो हाखो नों आं मिथिया जायखिजाया नोङो नांगोलखौ सापर्ट खालामनो मोना जुदि आंखौ गोसो थोनो लुगैदोंबा नोङो नांगोलखौ सापर्ट खालामनाङा आरो जुदि नोंबो आंखौ गोसो थोनो लुगैदोंबा नांगोलखौ सापर्ट खालाम नङाबा ब्रेकआप बिदिबो जालायथारलाय माथो नों जुदि गावनि बयफ्रेन्डनि खोथाखौनो लाया मालाय पार्टिखौसो सापर्ट खालामो होमबा आंनो मानो नांगौलै बेफोरबायदि गार्लफ्रेन्डखौ आंनोबो नाङा नोंबायदि बयफ्रेन्डखौ गोसो थोनाया देरसिन नङा पार्टियासो देरसिन बेनिखायनो आङो नांगोलखौ सापर्ट खालामा बे खेत्रआव गोसो थोनायखौ आंबो देरसिन होननानै साननानै लाया मिथिबाय आं नांगोलखौसो सापर्ट खालामगोन ट्रेक्टरखौ नङा नोङा जों नांगोलखौ सापर्ट खालामबानो जाबाय नङा माथो आंबो नांगोलसो नोंसो हारसिं दा ओइ दावसि देलाय बिदिं फै बे नांगोल पार्टि नङि मानसिफोरजों मानो थाफानांगौ जाखो नंगौथ' आयो बेनिफ्राय नोंजों आंजों लोगोआ बायबाय बिदिथारना नै आंनि लोगोफोरा फैगासिनो दं हनै नाहर फैलाय बापावै दावराव जालायथारदों नामा बा नोंबो ट्रेक्टर पार्टिसो नामा माथो नंदों आंबो ट्रेक्टर पार्टिसोब्रा आरो मोनसे खोथा नों जाय पार्टियाव थागोन बे पार्टियाव आं मालाबाबो थाया मिथिबायना अमा राजा आच्छा आं जुदि ट्रेक्टर पार्टियाव थायोमोनबा होमबा आं नांगोल पार्टियाव थांलायबायमोन जायखिजाया नों जि पार्टियाव थायो बे पार्टियाव आं मालाबाबो थाया मानो होनोब्ला नोंखौ फेजेननासो मोजां मोनो आं आच्छा मालानि दिनाव नों आंखौ फेजेननाय मानो फेजेनाखै जेब्लाबो जेनबाय थादों नों मालाबाबो जेनाब्रा नैबे अमा राजाया आच्छा बारु थाइबानि लारु हापां मा नों बयफ्रेन्डनि खोथाखौ लामारला बेफोरबायदि खेत्रआव बयफ्रेन्ड गुलि मारो जोंहा ट्रेक्टरखौ सापर्ट खालामगोन ट्रेक्टर जिन्दाबाद नांगोल जिन्दाबाद खुगा सिनानै थाबाय था नोंसोरो जोंहा खुगा सिनानै थाखागोन बे मिथिबाय नोंस्रा जोख्लोबनानै थाबाय था जियानो जाया मानो नोंसोरनि पार्टिया जोंनि पार्टिजों हायाब्रा नायबाय था जोंबो मानसि लिंहरदों मिथिबाय हनै जोंनाबो मानसिफोर फैगासिनो आच्छा दावराव दावसि सोलिगासिनो नामा हनै ट्रेक्टर पार्टिफ्रा बिराद दावराव गन्थं गैयिखायनो लाजिथारा माथो बेनालाय गावसोरासो दावराव आच्छा नारजिदां नोंलाय सोरनि सापर्ट मा सोरनि सापर्ट बेलाय नों नुवाखै नामा सोरनि फारसेथिं गसंनानै दं आच्छा नारजि नोंबो नांगोल पार्टिसो होमबा मिनिदों माखौबा नोंसिनि पार्टिखौल' बुरजा मोनदों नामा जोंनि पार्टियाबो बिराद बुरजा नाहरनोबा अमा राजा आंबो दङलै नोंलाय दंखायोब्रा तामसा मोनना लाना जोंनि पार्टिखौबो जाबोर मोननानै लानाङाब्रा ना नारजिदां नंनायालाय नंगौ जाबोरथ' नङा ओमफ्राय माखासेफोरा बहा होगोनथाय सेंग्रा सिख्लानि क्लाबाव
बेवहाय डिसाइड खालामगोन सोर सोरनि पार्टियाव सोर साबेसे मानसि दं आरो सोर सोरनि पार्टियाव बेसेबां गोख्रों दं बेसेबां चालु दं स्मार्ट दं आरो सोर देरहागोन बेवहायनो डिसाइड खालामहैगोन जागोन दे आरो खोनासं दिनैनिफ्राय नोंजों आंजों ब्रेकआप जागोन दे ब्रेकआप होमबा लोगोफोर बिनि नैथि खोन्दोखौ नोंथांमोना उनाव नुलायसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो बे भिडिअखौ जोङो सोरनिबा गोसोखौ दुखु होनो थाखाय बानायाखै आरो गेजेरावनो जों रावखौबो सापर्ट खालामाखै जों गेजेरनि मानसि बेनिखायनो जों बेवहाय मोननैबो पार्टिखौ लानानैसो भिडिअ खालामदों बेवहाय नोंथांमोना जेबो गाज्रि साननाङा बाय बाय